हायरबो दं लेट्स गो टु द पॉइंट ओके पॉइंटआ जाबाय प्रकाश नार्जारिनि बागै बिनि मिस्टेक्सखौ पिकआप खालामनि ओके मिस्टेक नम्बर 1 आ जाबाय वन साइडेड बे पार्टिकुलार वन साइडेड जाना खोथाखौ रायलायदों जे जेब्लाहाय प्रोग्रेसिव पिपल बीटीसीनि बागै जि फेसबुक पेजाव जादों ना ट्रोल जादों मा जादों आरो बे बिनि फेवरेट पलिटिकल पार्टिखौ ट्रोल खालामदों बेवहाय माने बे बिराद रागा जोंदों आरो बेवहाय रिप्लाय होदों ओके इट्स भेरि गुड क्रिटिसिजमखौ माने एक्सेप्ट खालामनायाबो लानायाबो मोजांसो ओके बाट नाउ कम टु सेकेन्ड वन सेकेन्डआ जाहैबाय अबाउट इंलिशखौ जज खालामदों इंलिश वर्डखौ जज खालामदों बे फिसा इंलिश वर्डखौनो बे बुजियाबा मा इंलिश रोंगौ बाय द वे नोंनि मिस्टेक्सआ 8.01 स्टेम टाइम स्टेम ओके नोंनि भिडिअ सेकेन्ड भिडिअनि टाइम स्टेम होस्रादों आं कमेन्ट बक्सआवबो नोंनि कमेन्टआवबो आं होखादों अलरेडि टाइम स्टेमखौ रिंकलनि जि स्मल डेफिनेशन्स दं बेखौनो नों प्रपर डिफाइन खालामनो रोङाखै ओमफ्राय नों जज खालामबाय इंलिशनि बागै नों जज खालामबाय बेनो इंलिश रोङा I don't know your नोंनि एजुकेशना बेसेबां I don't know your नों बेसेबां माबा रोंनाय मानाय बेफोरखौ I don't care about that but one thing is that like नों मानसिखौ जज खालामनांगोन that's the thing and my name is Suresh Narjari आं गहपुरनि okay मानबाथ' एड्रेस नागिरबाय थागोन ना नलबा आंखौ ट्रल खालामदों मा खालामदों होननानै just because बिग नाम्बार खेला नोंनि एगेन्स्ट खोनासंनो हाया नोङो what else you say phone call खालामगोन oh you should pay money for this forgiveness फैसा होनांगोन नों forgive बिनो बिदि होनो नङा होमबा so now you have a big number आरो नों इदि wrong influence खालामबा मोजां जाया बेखौ बुजिगोन common sense दंखायो खोमा नङा होमबा you have common sense as a big influencer you have a well structured means proper team नंगौ team खौनो होनजाबावो दे because you have Facebook also Facebook आनो जा many things are there social medias जेरावहाय निउस मोनो नोङो देन प्रपर बानायमोन ना प्रपर स्क्रिप्ट खालाममोन ना दिस पिपल मा होनबावनो आं लाइक बिकज अफ नाम्बार्स इगोस्टिक मोनसे बेयो फ्लेक्स खालामो सिम्पेथि कार्ड गेलेनो सेस्था खालामो जेरावहाय होनगोन लाइक आइ सापर्टेड मेनि पिपल्स नों खालामै ना देट मिन्स इफ हि डाजन्ट डु जेब्ला बे खालामलाबा रावबो गैला खालामग्रा फ्लेक्स खालामसै बुस्ट आउट खालामो लाइक ओ इगोस्टिक मोनसे जाफैयो यार प्लिज स्टप डुइं इगोस्टिक यार फ्लेक्स खालामनाय बन्द खालाम इफ यू आर डुइं गुड जब इट्स भेरि गुड मालाया एप्रिशिएट खालामथों ना नों गावखौनो गाव बुस्टिं आउट खालामगासिनो गेले आइ डिड दैट दैट मिन्स नों ससियेल मिडियाआव फैदों एबा नों बे प्लेटफर्माव फैदों जस्ट टु बुस्ट आउट एबा नों गावखौनो गाव इगोस्टिक देखायनोसो फैदों जज खालामनो फैदों पिपल्सफोरखौ लाइक बे रोंगौ बे रोङा नट लाइक दिस रेसपेक्ट देम आरो रेसपेक्ट खालाम ना क्रिटिसिजम खालामदों इट्स भेरि गुड ना क्रिटिसाइज खालामदोंबा रिप्लाय खालामदों इट्स अल्सो भेरि गुड रिप्लाय खालामफिननायाबो गाज्रि नङा बाट रावखौबो नों जज खालामनांगोन ना जस्ट बिकज अफ दिस इंलिश वर्ड जस्ट सिम्पल वर्डआव देन यू केम होमबा नोंखौ जज खालामनायाथ' रं नङा ना देट मिन्स इफ आइ जज यू इज नट रं कि नों सासे एफा इडुकेटेड माबो इडुकेटेड फुल होनजायो होमबाथ' स' बेसिमसै आं बारा जेबो होनो गोसो गैला if he has common sense he will understand this particular video if he doesn't have common sense he will not understand आं मा होननो सेस्था खालामदों so peace out